गुड मर्निं। नै जोंना ना फ्राय खालामगासिनो आरोना। ओमफ्राय बाखि बिदि खालामखांबाय, माने मैथाजों संगोन। बिनानावमोन फैनो नागिरदों। आं होनखादोंमोन ना मोनसे माबायावहाय, जोंना गरिब फेमिलि। ओमफ्राय मैथाया नै मैथा गोखै, ओमफ्राय पियासफोर हानानै लाबाय। ओमफ्राय दा देनानै लानोसै आरो। बेहाय माबा नाजों खुमब्रा संखांबाय बेयावहाय। ओमफ्राय जोंना बिमाया माबा बानायदोंमोन, माइब्राजोंहाय माइब्राखौ एवनानै माने दैजोंहाय संदोंमोन आरो। मा मोजाङै एवनानै लाग्रोदोंमोन, एसे फ्राम फ्राम, एसे मोजां एवनानै लाग्रोनोसै लोगोफोर। ओमफ्राय बे पियासावनो बानलु माबा होनायाव आङो जिराबो होना लानोसै। एसे एसेल' होनांगौ आरो, बांद्राय होयोबोला गाज्रि मोनामो, जानो हाया। माने गासैनिबो संनाया आलादा जायो नालाय, गासैबो जानो हायो हाया बे आलादा। खिन्थु आंबा बांद्राय मस्ला मस्लि जानो हाया नालाय, ओंखायनो एसे होनानै लाग्रोनि। एसे खामफ्राम होनांगौ, मानो होनबा मैस्थाया होबानो गेब्लेयो नालाय, ओंखायनो। नाखौ एवनानै लाग्रोखाबाय। होनानै लाबाय आङो एसे, मानो होनबा नायावनो होखानाय जायो नालाय हालदैखौ। ओमफ्राय दा आङोहाय मैथाखौ हरनोसै। मैथाया गोखैसो नालाय, एसेयावनो गोखै जायो, मैथा गोरलै। हाथसिगौबाय, एसे खोबहाबनानै दोनसै दायो। ओमफ्राय आंना मैथाया गेब्लेजोब्बाय। ओमफ्राय दा दै होनानै लानोसै आरोना। नाबो होगोन ना, नाबो मोननांगौ, ओंखायनो दैखौ आङो ना मोननाय मोनजासिनि होनानै लाबाय आरो। थैयो बेनो जों। ओमफ्राय जोंना बिनानावमोना बेवाइमोन फैगोन नालाय, ओमफ्राय जोंना बिसि फिसाय, ओमफ्राय बिसिना बेवाइमोन, ओमफ्राय आंनि मा दङ, जों साबाल' जागोन दिनै। होमबाबो थैयो, मानो होनबा ओंख्रियानो मेरला दंखायो नालाय। ओमफ्राय आङो नाखौबो हरनानै लाखानोसै आरो, दै होनायजों लोगोसे। जि मेजेम। ना फ्राय खालामनायाव थावखौनो जा एसेल' होदोंमोन, ओमफ्राय नानि मेजेम लाबोखादोंमोन नालाय, नै बेनो थाव ओंखारजोब्बाय। अर फिसा होनानै गोदौ होबाय थानोसै आरो। दा बेजोंनो मालाय मोनसिगोन बेसेबांखिनि दैजोंनो। दा खोबनानै होनोसां। नै लोगोफोर, आंना माबाया नाया मोनबायानो, दैयाबो रानबाय। जाबाय लोगोफोर, आंना संख्रियाबो थिग थाकसो जाखादों। कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर, माबायदि नुदों।